Honla agi hinjau khulaya mane janla manla Nei hayada dewani ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा नोंनि आखलाबो सोलाय रोङा आखला सोलायबा आंबो गायगौमोन आदा माइब्रा जोसाखौ आखला सोलायबा आंबो गायगौमोन आदा जोसा माइब्राखौ आगै नोंखौ मोनैनि सिगाङाव देवानि जायोमोनब्ला सना देवानि जायोमोनब्ला बांगाल हिनजावखौनो मोनबायमोन आं सोरखार हिनजावखौनो मोनबायमोन आं आदा नोंखौ मोनैनि सिगाङाव रुवाथि थायामोनबा आदा रुवाथि थायामोनबा